मायाव थांदो दे जों खोन्थालाय हा मायाव थांनो नागिरदों सिंग्रि मेला बबेयाव टाउनाव ढेकियाजुलियावसो या मोजां ढेकियाजुलियावसो सिंग्रि मेलायालाय नों खनसे थांबा दंना गैयामोन दंमोन लाइटफोरखौबो गोदान आइदिलाय मायाबा हाबबाय इखौ सोर सोना दोननाय आं साखै नंला हा इखौ सोर सोना दोननाय आं साखै हेलौ जों दायो ढेकियाजुलि थांनो नागिरदों सिंग्रि मेला नायनो सिंग्रि मेलायाव नायलाय माबायदि गानो गथ'आ दासो थांनो आथुराव नाय मा सुयो नायलाय लंपेन्ट सुथेब्रबबोदों दासो थांनो आथुराव बिमाजों रायजादों साला दासो थांनो आथुराव माबा सुथेब्रबदों नाय बेयावसो खेवनांगौ बेयाव खेवजाया नोंना बैयावसो खेवनांगौ बाबदो बियो अरांनि माबा अरां थांनाय लामा बियो माजबादनिफ्राय अरांसिम थांनाय लामा बिराद मोजां भिउआ नायनो सिंग्रि मेला मोनफैबाय जोङो जि जायगायाव फैदोंमोन बेयाव बिराद मोजां नै मोनफैबाय भितराव हाबथ'वाखै बिराद मोजां दावखोगासिनो हाजो सायावसो आरो शिवरात्रि फुजा बे जायगानि मुङानो सिंग्रि दां कारखौ बेयाव दोनबाय जोङो नैबेनो जोंनि कारआ पार्किं बियो कार पार्किं मोजां लांबाय आंनि गोसोखौ खावना जानजि सेरे फावदुर खावलाय रुंबां खानाय हगारसारनानै मिनिहरो आंनिथिं नायहरनानै बिराद मानसिखा नै सानावनो रायख'नो नालाया बिराद मानसि गाहायावसो आरो मेइन माबा माखा
बिराद मानसिखा सान्दुं फुङावनो थांदों जों 9:30सोआवनो थांदों बिराद सान्दुं जादों एसे खस्थ' मोनदों आरो बेरायनो नोंसोर माजों नांगौ मा लानो आङो सिंग्रि दंफैयो सिंग्रियाव जों फैफिनबाय आरो बे गरमनि बांद्राय बेरायासै दसेनो फैफिनदों दसेल' ओरैनो माबा माबि नायनानै जा गरम बाबरे थानोनो सुखुखायाखै